नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना लाबोनाय जालायबाय दिनैनि भिडिअआ जाबाय बैसागु मोसानाय गामियावनो मोसागोन आरो ओमफ्राय नोंथांमोननो गामिखौ दिन्थिनो नाजागोन आङो बिदिब्ला नायलांबाय थादो बैसागु मोसानाया जोंनिया माबायदि गामिनि मोसानाया एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो एनै आबौ मोना फैगासिनो थांग्रोबाय आरो माखासे बिबार लायै लायै मोसानो थांबाय जोंहा लोगोफोर आब'निखौ जि मोजां नांसिगोन बिबार बारनायनिखौ खानायखौ आब'नालाय खिलिब थेबस्रोलायदों गेजेराव समायना बनायसिनदों बेनो जोंना गामिया लोगोफोर आंनि देलायनाया माबोरै जाखो मोसाबायानो लोगोफोर नै सफैबाय जोंहाबो न'खरसे मोसाखांनानै दायो न'खरसेयाव थांगासिनो आरो हाय उनारब्ला खेनसे सोरबा सोरबा नै दायो न' मोनहैसिगोन आरो लोगोफोर जोंखौ मान हरदों आरो न'खरनि मानसिया दायो मान होनानै खुलुमहरदों बैसागो बोथोरनि बोर लादों आरो एबार न'खरनै जाबाय आरो मोसानाया दायो खोलाथिं दावखोलांग्रोनो नागिरदों बिथिं मोसाहैग्रोनो नागिरबाय आरो दायो नै गेदेरफ्रा खामखौ मारै थिखोना लादो नै फैगासिनो माखासे फैबावाखैनो नै माखासे थांग्रोबाय आरो जायो दाखोरबाबो जों सिबना गालांगोन स्राय स्राय मोजांथार माथो दैयालाय दै बारलायना मोसादों आरो सिखाव लामासो नामाथाय नै दायो बारिनि लामाजों थांदों जों फाक्का लामाथिं थाङाखिसै नैथिं नै औवा बारिथार माबायदि खोमसिनो दै बारबोबाय आरो ना लोगोफोर दै बारलायनानै मोसाथारबाय आरो एबार नायाखैला आं जानला मानला फैदों नुवाखैबो नायाबो आं आनि जोंनि हाय होनलाय रानि हाय हाय होनलाय हाय होनलाय हाय होन दे होना
เราคนที่นี่สลับนั่งมันจะหยาบเลยใช่ไม่ถึงเรื่องเลย Sini dah. Halmasi mah bayar bigre dah kabai. Halmasi dah kai. Bigre dah bayar filo sana au bigre korau. Dia betul betul. Nang dah sana malah sudah ke. Tapi lagi ek lagi beri kalau pun. Alas sana bawa pergi ni buku. Nanti. Itu bara. Nanti kan kita alas sana kan ya. Nih bisa siapa bisa ke sana. Ayan. Ayo, apa siapa yang dorang ya? Này, đây photo lan na cái này bé là Zoma nữa. Bây giờ con đi khẩn chế, sai nên lan chế đấy. Này Raja Plaza थागासिनो आरो दासान्दि फिफाखौल' मोननायखाय बिमाखौनो नांलायला ओंखायनो आंहा मोसानो मोनबाय आरो सासेया मोसानो मोनासै आंबो थांनांसिगोनहाय र' मा खालामनांगौ आंबो थांसै खोमा आंना फिसाजोफ्रा रानि फैलाय फिसाजोफोरसो दं आं नै आयन Bilang ke mana kan untuk bentang mana? Sama ni. Nasa sama ni. Dadah. Mosanan ji yang nanti kabe anggo, lega pricing mosa ebe angno jogar kalaminse jumai sense no silasinse oमफ्राय दायो दिनैनि फैखाबाय आं नै फिसाजोफोरजों न'आव फैबाय ओमफ्राय दायो जगार खालामनोसै न'आवल' मोसानोसै ओमफ्राय जेरावबो थांला आङो जानाबो मोसानो हाबफैगोन नालाय ओंखायनो जगार खालामनोसै आरो जुमाय सेरैनोसै आङो नै जोंनाव मोसागासिनो बेलेग गामिनिया मोसागासिनो आरो इयाव नै ओइनै आब'मोननाव Ini tak lagi lain. Aji. Nah, saya mau sadar. Ayo. Gue bicara. Nah, saya mau sadar dengan nanti. Ayah tuh ada meza. Pilih beli mansi. Deh, ready kalamna laखाबाय आरो मानसि फैनि सिगां जोङो आब'जों आंजों fैगौ
लोगोफोर बाय बाय